बे लामाया जाबायथाय जों ओरैबायदि बरिया जासिगोन आरोखि ना नै थाबायनो माने गारिया नै अ माय गड इमफ्रायबो लाबोबाय अके नायलांना जाबाय भिडिअखौ लोगो आइया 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 एक है ढेर लगा ओए खाना ये ना लगा ओए जितना डोला लाया ओए जाबा दो डेन्जार खाने लोगोरा गोजालै खुगासिनो दं नै देखो राजी खामान जाबो दिखा चलो बोले बोल बोले बोल बोले बाला थाबो बोले बोलो आगाला जाथारा माथो आगाला जाथारालै इसोरजों बोले बोल बोले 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 बोल आथिया ना आथिया बिराद खबरदारलै इदि जानो नुबाय दा इजिलै बाहुबालि होबाय नै लाहे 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 आयौ जोंनिनो बिनानावफ्रा बियादैफ्रा बिसिनि थाखायनो लामा नै होनायसै जोङो नै फरायग्राफोरनि थाखाय बांद्राय दिगदार जायो नालाय इयाव दंग' गोजानाय बेनि थाखायनो बेफोरखौ होनायसै आरोखि ना हमफाय बैयावबो लांबाय नै बेयावबो होसिगोन चलो चलो आं भिडिअ खेबायलै नै आरामनो थाबायनो मोनसिगोन नै जोंनिया नै रायजोआनो लाबाय बैयावनि माबामोन माने कालभार बक्स गोदान जाबाय नालाय दा बे हिमपाइपखौनो लाबोनानै जोङो जाब्बाय आरोखि दालाङाथ' जाखाया माथो होनबावनाय उफाय गैया नै ग्रेबेल नै इनिफ्राय दालाङा गैया नै इयाव मोनसेबो हिमपाइपबो गैया नै हिमपाइपआनो फुरानाखौसो लाबोजोब्बाय जोङो लादो दे बायबाय बेयाव मोनसे गारबाय बेयाव मोनसे गारनोसै नै मोननैजों जरायनानै इयावहाय ट्रेक्टर खाजानाय गारि खाजानाय खालामसिगोन आरोखि ना नै इयावहायनो मा होनबावनाय नारेंगो दै लामायाथ' ओरैबायदि खस्थ' नालाय उफाय गैया हिमपाइप फुरानाखौनो लाबोबाय होनाय जासिगोन नै जोङो गारबाय नै ओहो लाबोनानै दोनफैथ'बाय नै बेखौ JCBजों एसे जावनानै हाखर जावनानै बेखौ खोसिगोन आरोखि ना नै थाबथाबाय नै मोनसे ट्रेक्टरा आयै बेस्रा सेस ओइ बोना होफैदोरा ट्रेक्टरानो ट्रेक्टर दङ थाबथाबायलै बेस्रानो देरा बोना हो ट्रेक्टरानो आयौ एन्जर खुरनाय बायदि होबायलै नै खुरनाय नुबाय दा इलाय इजों ओरै थांनानै बोखोना होदोरा बे गारि गंसे बोखारना होदो होद आंनि ट्रेक्टरा मारैथो इदि थाबथाग्रा सेसलै होसिगोन आरोखि ना गासिमोन दा नै बेयावबो हाखर एसे जावनायसै दाबो नै बेखौ जइन खालामनानै नै बे मोनसे बेयाव मोनसे आरोखि नै लामाया एबाराव एसे मोजां जासिगोन थाबायनो मानो गासैबो हाब्रु दैब्रुआ ग्रेबेल जाबाय इयो मानास लामा होननायखौहाय जोङो ओरै सिद्दा फाथाबारि बै टार्निंसिम मानास लामा इयो गोदोनि लामा डाइरेक्ट खैला मैला थाङो इयो बे लामाया सिद्दा दाबो ओरैहाय बुरिजार लामा थांगोन आरोखि सिद्दा गोदोनि लामालै इयो मानास लामा आरोखि ना आं बै समाव अट' लानाय समावहाय आयौ खम दालां हेबनानै दं खम हाब्रु दैब्रु सालायजोबनांदों आं थोस दासो नै ग्रेबेल जाबाय आरो गामिनि
हिम पाइप फुरानाखौ लाबोनो जों दोनफैबाय आरोखि ना आरो गोरलैफ्राबो स्कुल थांनाय आरो हस्पिटालाव थांनायनि थाखाय बाजार जानो थाखाय बिराद मोजां जासिगोन रायजो राजाफोरनि थाखायहाय खालामबावनाय नै बेनोसै लामाया आरो ओरैहाय थाबथानानै दङ नै गारिया थाबथाबायलै नै ट्रेक्टरानो बेस्रा लामाया बेजों मांखोनो नाङामोन बेनिखायनो थाबथादों नै गाइसमोन बेबायदि थाबथाबाय बोसिगोन नै एबाराव नै लागाव ओइ आरो पाकिस्तान इन्डियान गावलायबायलै नै आयौ